खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव हादरनि थामहिनबा भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि आरो सागानगिरिफोर मोनब्रै सागानगिरिफोर एनडिबि फेक्सननि आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों बे गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै गोबां मानि जे बिटिआर ओनसोलाव जौगाथायनि थाखाय बा जौगालुनि थाखाय गोबां दफा लिरनानै लाबोदोंमोन आरो बे दफा बायदियै गोबां दफाफोरानो मावफुं जाबाय बा मावफुं जानायनि लामायाव आरो फिन बे दफाफोरखौ नायबिजिरनो थाखाय मैयानि समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नोजोर बोनायजों मैया जनता भवनाव सावरायनाय जायो आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजा आरो बिटिआर सरकारनि प्रमद बर'नि दैदेननाय बे थामहिनबा बिथांमोननि बाहागो लानायजों मोनसे सावरायनाय हाबाफारि जायो। बे सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थाबावनाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव नारसिनदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सेराव आरो बे गोजोन गोरोबथा थामहिनबा 2020 मायथाइयाव जाना थांनाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथायै थाबावनाय जे आद्रा दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव गोसो होनायखौ नुदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनफा नायबिजिरदों बिटिआर गोजोन गोरोबथानि माबे दफाया मावफुं जायाखै माबे दफाया आद्रा थाबावदों बे आद्रा थानाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोसो होनायखौ नुदों आसाम सरकारा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि आद्रा थाबावनाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोसोखांलाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया बिटिआर सरकारा बे समाव गोसोखांलाय होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सेराव मैया जानानै थांनाय जनता भवन बे जनता भवनाव गोबां आयदाफोरखौनो सावरायनाय जादों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गासै दफाफोरखौ मोनफा नायबिजिरदों माबे दफाया मावफुं जायाखै बे दफा मावफुं जायैखौ बे समाव मावफुंनायनि थाखाय बिथांखि लादों आसाम सरकारा थारैनो जोबोर बाख्नायनांगोन बे समाव थारैनो बे समाव मख'नांगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि आद्रा थाबावनाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय सरकारा गोसो होनायखौ नुनो मोनदों। मैयानि जे सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो आरो बे सावरायनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गोबां मावख'गिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार जाहोनायखौ नुनो मोनदों। थारैनो बे बाथ्रानिफ्राय रोखायै बुंनो हागोन जे बिटिआर गोजोन गोरोबथानि थाबावनाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बे समाव राहा लानायनि बाथ्राखौबो जों मोनथिनो मोनदों आरो बे समाव माखासे मानि जे दफाफोर थामहिनबा माबे आयदाखौ लानानै बे समाव सावरायनाय जादों नोंथांमोननि गेजेराव डिसप्लेनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। रिभिउ मेलनि गुबै आयदाफोरा जादों बा सावरायनायनि गुबै आयदाफोरा फारियै बिटिआरआव गोदानै आरोबाव गोबां गामि सोसनबावनाय बिटिआरआव जे गं 41 गामि सोसनदोंमोन आरो थाबावनाय जे मोन 19टा गामि बेखौ आरोबाव सोसननायनि थाखाय राहा लानायनि सायाव सावरायनाय जायो। बारग' एनडिबिफोरनो आबुङै अनसुंथाइ होजोबनाय बारग' एनडिबिफोरनि जे आद्रा थाबावनाय जे अनसुंथाइफोर बेखौ थाबैनो होफुंनायनि थाखाय राहा लानाय बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै पेरा 2006 नि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरनि हानि जेंनाफोरखौ थाबैनो आबुङै सुस्रांजोबनाय बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै फरेस्ट डुइलार एक्ट नि गेजेरजों 2006 नि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरनि हानि जेंनाखौ थाबैनो आबुङै सुस्रांनाय कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स मोनथाय होनाय
गोलावसिन दाबिमोन बेयो कार्बि आलं आरो दिमा हासावआव थानाय बर'फोरनि एसटि हिल्स जे मोनथाय बे मोनथायखौ थाबैनो होफुंनायनि थाखाय सावरायनाय जायो। 6.3 दफा बायदियै बिटिआर गोजोन गोरोबथा 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय बे आयदाखौ लाना सावरायनाय जायो। बर' बिजोंनि आलादा डाइरेक्टरेटखौ आबुङै आरो उदाङै मावनायनि गोहो होनाय। बर' बिजोंनि आलादा डाइरेक्टरखौ आबुङै आरो उदाङै खामानि मावनायनि गोहोखौ होफिननाय बा होनाय। बिटिआरनिफ्राय माखासे अफिसार आरो साख्रिआवलाफोरखौ सोलाय सोल' खालामहरनाय। बिटिआरनिफ्राय माखासे अफिसार आरो साख्रि आवलाफोरखौ सोलाय सोल' खालामफैनाय। गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिटिआर ओनसोलाव साख्रि मावफैनायफोरखौ फिन आरोबाव गावनि जायगायाव थामहिनबा बिटिआरनि बायजोआव दैथायहरफिननायनि थाखाय राहा। बिटिआरआव गोदानै नांगौ बादियै साख्रिनि मासि सोरजिनाय आरो लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामफिननाय। बे गोजोनथाव खौरां जे बिटिआरआव गोदानै नांगौ बायदि साख्रिनि मासि आरो लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामफिननायनि थाखाय राहा लानायनि सायाव सावरायनाय जायो। गोरोबथानि थांखि आरो सानस्रि बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै एनेक्सार 1, 2, 3 आरो 4 बादियै गासैखौबो मावफुंनाय आयदाफोरनो गुबैमोन आरो बेनि अनगायैबो गोरोबथानि बा दफा बायदियै थांखि आरो सानस्रि बादियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै एनेक्सार 1, 2, 3 आरो 4 बादि गासैखौबो मावफुंनाय आयदाफोरानो गुबैमोन। दा बैफोर आयदाफोरखौ लानानै मोनगु आयदाफोरखौ लानानै मैयानि समाव जे सावरायलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। नोंगौ नोंथांमोना नुनो मोनदों जे मोनगु आयदाखौ लानानै गुवारै मोनफा मोनफा सावरायनाय बे सावरायनायखौ जानायखौ नुनो मोनदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जे दफाफोर बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय बे समाव आसाम सोरखारा राहा लागोन होननानैबो बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मैयानि जे सावरायनाय आयदा बे आयदानि सायाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।